हेलौ एभ्रिवान, खुलुमबाय। नै लाल साहा फुदुंखाबाय, फारसेथिं मेगि गोदौगासिनो। दावदै हरबाय नै, दसे उनाव मोनसिगोन आंना मेगि दावदैया। रेडि जाबाय नै आंना ब्रेकफास्टआ लाल साहाजों। दावदैखौ आं बिदिसो होनानै जानो मोजां मोनो लोगोफोर। खुलुमबाय लोगोफोर, आंनि भिडिअखौ अननानै जोबजासे नायलांदोलाय आरो जाय आंनि चेनेलाव गोदानै नायदों अननानै साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामनानै होदे लोगोफोर। आंना दावदैया नै जानो थिखांबाबो जाया, मिनिनोसो ओंखारलायलांबाय आङो। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन दे लोगोफोर।